दुगैहैदोब्रा मा दुगै हिनजावखौ बुनाय नुनाबा जेबो खालायनो हाया मा बालनि हौवा नोंलाय आरे आं नायग्रोदोंसोमोन 45 डिग्रियाव जोगोन जोनानै गोदोनाव जोनानै लांगाबसो दोननो नागिरखादोंमोन आङो नै नोङो अखा हाखांबा खफ्रियाव होनग्रा हा Milko. Laithang dustotar biyo kutta masala थां फैसा लाय थां फैसा खाजा लायदो 20 थाखा गोजोन मान गारबोखो नोंलाय मिथिया दखानाव ओमफ्राय नोङो अबे गामियाव दं दा हायाव दं फांखा सायाव दं नै नोंना मा नाम अरिजिनेल नामा मानोबा बसुमतारी मानोबा बसुमतारी सोब्बादाहाय नोंसिना मा गामि आंना दाखिन्थापारा ए साहा दाखिन्थापारा ओमफ्राय बासाव जादों नोंथाङा नोङो दा बेसेबां क्लासाव फरायदों आङो 980 डिग्री क्लासाव फरायगासिनो ओमफ्राय नोंना बे हाथाया मानो बिदि गिदिर गिदिर बियो माने आं गोदो बिलाय मा खालामनो नागिरदों नोंलाय आङो बेरायनाय अबाव लामायाव माजों फैया होनदों एर'प्लेनजों चलो रायलायदो गुदखा मासे रायलायदो सुनां माने जों दायो थांगासिनो गसाइगावआव ओमफ्राय मा होनबावनो गैला मा खालामनो नागिरदों गसाइगाव थांनानै मिथिया सर्ट फिल्म माला फैनाय नोंलाय गसाइगावआव मैया माजों फैया एर'प्लेनजों नोंनि नाम्बारा आंनो हरदे बयफ्रेन्डनि नाम्बारखौनो लायाखै नामा बयफ्रेन्डनि नाम्बारखौनो लायाखै नामा होनदों नों मोखाङाव मानो खेबो ओमफ्राय गोसोखौ दोब्बा होनदो गोथाव गोथाव मोदोमदों होनदो आंहालाय अबाव दानांगौ ओरैजाय फै नै बावहाय